ओरैनो एनआइएआथ' मोननै इतिमধ্যে सानै मानसिखौ केपिटेल पानिशमेन्ट होना दोनदों नामखौ गोसोआव गैला 2014नि जिथु इन्सिडेन्ट आदिबासिखौ गावनाय बे माबायाव सानैखौ इतिमধ্যে केपिटेल पानिशमेन्ट अर्डार होना दोनदोंमोन आरो दाखालि बावैसो सासे अर्डार होबावनो गोनां बे हयथ' जाबाय खोमा दा जों गोदानै साथाम जाना दं दा ओरैनो जों केसफोरखौ जुदि मोजाङै उकिल हमनानै मोजाङै मा खालामनो हानायमोनब्ला आर्गुमेन्ट हारि होनो हानायमोनब्ला हयथ' पानिशमेन्ट मोनबाबो कनभिक्टेड जायोबाबो हयथ' केपिटेल पानिशमेन्टनि अर्डार जानाय नङामोन खिन्थु जोंहा थाखा फैसानि आंखालावनोबो जानो हागौ बा जोंनि न'खरफ्रा जोंजों कमिउनिकेट खालामनो हायैनि थाखायबो जानो हागौ सिगाङावनोथ' जोंजों कमिउनिकेसन जेबो गैयामोन बे समावनो अर्डारखौ होबाय दा एनआइएनि आन्डाराव जिखिनि ट्रायेल जादों बियो दा नर्माल जेनेरेल जिथु सिस्टेमजों ट्रायेल खालामो बिनिख्रुइ आलादा रोखोमनि ट्रायेल खालामनानै फुल प्रुफ बेबायदि एभिडेन्स गैयाबाबो गोबांखौनो कनभिक्सन खालामदों दा बिदि हिसाबै एनआइएनि आन्डाराव गोबाङानो जायफ्रा जेल जानाङामोन बिथांमोनाबो जेल जाबाय आरो जायफ्रा ओरैनो हयथ' लाइफ इमप्रिजनमेन्ट मोनांगौमोन बिथांमोना लाइफ केपिटेल पानिशमेन्ट मोनबाय आरो बेनिखाय बे खोब बारा थिग जायाखै होनना आं सानो आरो बेखौ जों रिभिउ खालामहोफिननो हायो बेखौ सुप्रिम कर्टआव एपिल खालामनानै बे केसनि एगेन्स्ट बिथांमोननि रायनि एगेन्स्ट सुप्रिम कर्टआव जों एपिल खालामनो हायो आरो जों आसा खालामो बे एपिल खालामनानै बिथांमोनखौ अन्तत केपिटेल पानिशमेन्टनिफ्राय सोलायनानै बेलेग हयथ' जों लाइफ इमप्रिजनमेन्ट बेबायदि माबायाव सोलायहोनो हायो नङाबा हयथ' जों प्रेसिडेन्टखौ लोगो हमनानै बिथांमोननिफ्राय एमनेस्टि बिनायनि खोथाखौ सिन्था खालामनो हायो बेबायदि लाइनजोंसो जों बिथांमोननि बे जिथु राय बेनि एगेन्स्टै जों खामानिखौ मावनो हागोन जायफ्रा कर्टआव खामानि दं बिथांखौ जों इन्टेलिजेन्ट हेल्प खालामगासिनो दा रन्जन दैमारिनि थाखायनो जा बा गुबुन थाखायनो जा जों बिथांमोनखौ बेक दरनिफ्राय हेल्प खालामगासिनो दं दा नैबे केसआवबो दा जिखिनि बाथ्रा जों दाखालि बावैसो गार्जेनफोरजों रायज्लायदों बेखौ जायफ्रा एनआइएनि आन्डाराव ट्रायेल जागासिनो दं सोरबा कनभिक्टेड जाबाय बिथांमोननि गार्जेनफोरखौ लानानै जों सावरायदों जों जोंनि साइडनिफ्राय जिखिनि हायो बिथांखौ हेल्प खालामगोन होननानै जों खोथा होदों आरो जों आसा खालामदों जा बेयाव जोंल' नङा सरकारनि मानसिफ्रा जोंनो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्राबो बोरैहाय हागोन बोरैहाय बिथांमोनखौ हेल्प खालामनो थाखाय खोथा होदों आरो उकिल जायहा बिथांमोननि जानानै खामानि मावगासिनो दं कर्टआव बिथांखौबो जों लोगो हमनो सावरायदों आरो बे दाखालि जास्ट प्रिलिमिनारि मोनसे सावरायनाय जादों बेखौ जों नेक्स्ट सावरायबावनानै बोरैहाय कनक्रिटिसन लानो हायो बोरै बे केसआव जों गासैबो बर'नि संगठनफ्रा इनभल्भ जानाय बिथांमोननि जानानै जों खामानि मावनो हायो बेखिनिखौ एसे सावरायलायबावनायनि बाथ्रा दंबावो जों बेखौ वाइड रेन्जआव सावरायलायनानै बिथांमोनखौ बोरैहाय हेल्प खालामनो नाजागोन। बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। मार्च दाननि 22-23 आरो 24 अक्ट' सानथामनि थाखाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांनो लाबोगासिनो मेगालन काम एक्सचेन्ज मेला। बे मेगालन काम एक्सचेन्ज मेलाखौ क'क्राझार बड'लेण्ड गेस्ट हाउसनि साखाथियावनो खुंफुंगोन। बे मेलायाव बारा नङा 14,999 रांसिमाव डाउन पेमेन्ट होनानै बाजाज कम्पानिनि गुबुन बाइकफोरखौ ल'नाव लानो हागोन। एक्सचेन्ज खालामग्राफोरनि थाखाय एक्सचेन्ज ब'नासबो थागोन। बाइक सालायनायाव हमनो थाखाय बायगिरिया बेसेन लायालासे हेलमेटबो मोनगोन।